खामानियाव थांबाय थानोसै एसेबां थाब फिसा आयै दिनै एसे थाबनो लिंहरदों खामानि बुरजा थानायखाय ओंखाम जायालासेबो थांसै फिसा नांला दिनै आयै जागोन दे आयै गथ'खानिया दाबो सिखारनो जायाखै नामा बाबु ओइ बाबुमोन दाबो सिखारनो जायाखै नामा नोंसिना सिखाराना नोंसोरो उन्दुनाय समाव माने एसेबां हरथाराय दा उन्दुबाय थानाय सम नामा बिमाखौ एसेबो हेफाजाब होनो हाया नामा नोंसोर आदाखौलै आयै जोंखौ मानो नोंदाखौ मोनबाय थायो दहायनो खामानियाव ओंखारलांबाय नोंदाया गोख्रै फैनोसो सानैया आंनो बन सिननानै होफै बेखौबो एसे माबा मोजां खालाम एसे साइड खालामना हो मोजाङै सिजिल खालामबानो जाबाय बेखौबो एसे बुस्रा Mana? Baikku baherau dan mulai. Baikku berapa sih baherau? Itu ada? Ada nggak? Mau nunggu ini mana? Untuk siang ini juga. Nah, kalau ada jadi sana. बारा बन सिनबाय थानो सम गैयालै आंहा नै गौतम बना सिनफैदो नोंलाय माथो दाबो थसेबो सिनखावनोनो हायाखै दे सिनबाय थादोब्रा आं गार्लफ्रेन्डखौ लोगो हमथारनांगौ थांलाय माबादि आइनोसो खिन्थाना होगोन आं नोंखौ हैद आइथा गैयालै आं खोन्थामारगोन दे आं हामाब्रा नों मावबाय थादो हैद मा जाबावगोनब्रा खालि आंखौल' फासायो बेरायनो आं थांबाय थानोसै आदा मा आदा नै बेयाव एसे फैसा दं बेखौ लांफा मासा जोबा फैनांगौ लादो
नों लांदि नय जेबो जिंगासि नाङा न'खराबोथ' सोलिनो नांगोन ना नङाबा माबोरै सोलिगोन लां लां जेबो नङा दे होमबा आं थांबाय थांसै दे थांबाय थाबाय दसे रथ'लाय मा लामा सामा मोनसे नामा नों मा गाज्रि मोनबाय नामा नों गाज्रि मोननायनि खोथा नङा बेबायदि लामा सामा साइकेल हमथाबा मानसिफ्रा मा साननांगौ सानग्राफ्रा सानखायो बुंग्राफ्रा बायदिसिना बुंखायो मा अरजानो ओमफ्राय बाथ्रायालाय माथो दसे फैब्रा सना दंफांनि सायाव जिरायनानै रायज्लायनि आंहा बेबायदि दंफां सायाव जिरायनानै रायलायनो टाइम गैया नोंहा साइकेला आरो खोनासं नोंहा मा अखार दं नोंदिया सानसेखौ हाजिरा मावना जाहोगासिनो नोंथाङा बेबायदि खालामोबा नोंखौ डाइरेक्ट जेलसिम खोन्थाहोगोन आं नोंदाया हारसिङै बेसेबां खामानि मावनानै जाहोबावनो नोंसोर सानैबो देरबायना मायो सा लोंनाय समाव बायदिसिना मा खोथा बुङो मायै जोंखौ जागारनो सानदों नामा न'आव फंबायमोन आइनि बुंनायखौ नोंसोर गाज्रि मोनो नामा जेब्ला नोंसोर गोसो जायो अब्ला मावबानो जाबाय बेबायदि लायदाव फिसा नों मालाय सानबेसे बिब्दिनो मालायनियाव खामानि हाजिरा मावनानै जाहोबावनो साननैसोनि उनाव इन्टारभिउ मोनसे दं अबंलावरियाव ओरैबो गासिबो थिगैनो जागोन आरो आयै आदाया हाबा लायाब्ला आंनो लाग्रोनोसै नंगौलै आदा माबा इनि ओंखाम ओंख्रि संनायखौ थावा थावासो मोनलाय लांबाय आं लाबोदोलै आदा हिन्जाव लाबोनो लाबोफै लाबोनानै बै दाउ अन्थायनो थाफैदो आं हले बारा गोबाव नेनो हाला आयै दैथि हमनांगोन फंबाय बुंबानो जानाय खोथा नङा मानोना जोंहा न' गंसे मोजां गैया हा दखरसे थोजासे गैया बोसोरनि ओंखाम जेने थेने सोलियो जों गावनि आथिं सिङाव गसंनो हानाय जायाखै दिन हाजिरा मावनानै जायो दिनै बे सिटुएसनाव हाबा खालामना मालायनि गथ'फोर लाबोनानै मा जाहोगोन बेफोर डायलगखौ फिल्मफोरावसो खोनानो मोनोलै आदा दा बेफोरखौ जों खोनासंनो गोसो गैला जोबोद गिदिर गिदिर जाजोब्बाय बिसोरो बिनिखायनो बिदा बिमानि बाथ्राखौ फंसेबो खानाना नागिरला जालालै सम सफैबा बुजिगोन बिसोर आयै जिंगासि नाङा मालादि बुजिबावगोन बिसोर जागोन दे नोंबो साहा लोंना लादो मानो फैदों जोंहानाव बेलाय
माबा मोनसे बिनसो फैलायबाय खोमा बाजै जि दादों नामा ओं नै खुन्दुं जरायदों नालाय मा खबर बाजै गाबोन आंना इन्टारभिउ दंमोन बेनिखायनो बाइकखौसो मोनगोन नामा होननानै बिनो फैदोंमोन आं बाइकआ जोंहाना गाज्रि जानानै दं हरनो हानाय नङा नंगौ नामा बाजै दे बाजै होनब्ला आं थांबाय थानोसै मानो हरनो नोंनोलाय बाइकखौ आंलाय मोजांबाबो हरा आं गोरिब गुन्द्रा साला गैजारोङै बसन्ती ओ बसन्ती न'आव दंना गैया जाखो न'आव दंना गैयाब्रा मा सिरि सिरि नोंसो माथो न'आव रावबो गैया नामा गैया गैया रावबो गैया फै जिरायदो माव जिरायनो आयु आंबो फाग्लिसोहाय माबा जिरायदो दै लोंगोन नामा सना नाङा लोंथ'ला बेखौलाय माथो लाबोदों सना जि लाबोदों नोंनि गोजा नंगौ नामा बेखौलाय मा मा लाबोदों नायनो नोंलाय आंखौ माब्ला लांगोन सना सप्ता खनसेल' नेबावदो जोंहा मैया हराव डिसकासन जाखाबाय नों रेडिथ' आंथ' दाबो रेडिखा एसेबां आखा दावरा सप्ता खनसेखौ नेबावदोब्रा सना दे नोङो सप्ता खनसेखौनो होबाय जेब्ला सप्ता खनसेखौनो लेनसै खिन्थु गोसोआव लाखिहाय सप्ता खनसे बारबाथाय आंनि लान्जाय मोनांगौ नोङो बिदि दा बुंब्रा सना गोसो बायनाय खोन्थाखौ मानो बुङो थास'दा दङ थास'दानिसो गोसो जायो आं नोंनो एडभान्स बुंखादों जाहाथे नों गोसोआव लायो जोंहा आइ आफा फैनो टाइम जाबाय नों थांनो थां दानो गोसो गैयामोनलै दसे थाबोनोब्रा सना र' होमबा आंनो नोंजों थांफाखानोसै थांफाखाबा रायजानोसो थोगोनलै बे फैयावनो खालामनोसै आं Kamu mau ke beli? Ayo, karba sih mau jam bayar. Oi, bisa bilai. Bisa, masih res biasa sih lingai bilai. Mana kau bisa? Jelas sih. Nini niham saya. Hah? Nangin. Nambah tiga. Ay, mata ke. Bilai tang. Juli. Ayo. Bordela. Hello, Masuna. Ano nga? Sopta si Barlamay. Ang wala dinay pa ba? Nakunin ba ka lang? Sopta man siya Masuna. Nang malu please. Bosonti, please.
नों आंनि आमाय थुखुन आमा जाखो ओइ फंबायमोन आमा जाखो आया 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 आय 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 मा जाखो आय आय masa Aku bilang cerah,